बसा फैगासिनो थामिलथ'। ओइ बसा फैबाय। Scott. नोंसोर बिराद मोजां खामानि मावदों मिथिबाय? औ बस जों मोजां मावखायो। एसे जानांगौ। नोंस्रा नोम्फाया गोरोन्थि मावा होमबा नोंसोर दिनै थांना थागौमोन बे बुहुमाव मिथिबाय? नोंस्रा नोम्फानि थाखायनो नोंसोर सानैखौ सोरगोआव फाथायहरसिगोन आं मिथिबाय? इसिबां देरफुहांनाय गथ' आं गावथारनो बोरैबा मोनलायलांबाय। नाथाय मा खालायनो नोंस्रा नोम्फायानो आंजों एगेन्स्ट जाबायब्ला आं नोंसोरखौ सोरगोआव फाथायहरखानांसिगोन मिथिबाय? थोद आं गावथारला गोनदांलै। ओइ ओइ बस आंना माथो सिखानो माराम खाजोबलायबायलै। गोदना हाफ्लंबासो सिखाया एसे मोजां जासिगोनलै। हा हाबाब फंबाय माथो नोंलाय मानसियानो एक्सपार्टारब्रा। थोद हानो लुगैनाया जाथारलामोन बस। नंगौ नामा? औ बस। ओइ सोरबा होबावगोन नामा? आं देगोन बस सिन्था खालामनाङा। ओइ बस मा स्टाइलनि देनो बस? मा किसिमनि देनो रोङो नोङो? अनेक किसिमनि देनो रोङो आं बस। जेबो आवाज जानो हायिनिबो देनो रोङो आं बस। आरो मानो रोंबावो? बे आवाज जायखौनो देनसै बस। नोंनि गोसो लागाव थैनांगौल' मानसिया। जागोन जोङो दिन्थि आं। मा एसे डेन्जार देख्लै नों आयौ गिलायबायलां। नुदों बस डेन्जार मार नोङो। नों आंनि थाखाय जोबोद गोनांथार मिथिबाय? बेखौ मा खालामनांगौ बस? बावनो थाथों सिगुन सियालफोर जालांथों बेखौ सिलाफोर जालांथों मिथिबाय? फैदो लेट्स गो। खुलुमबायलै सार। अ जिराय जिराय। मामोन फंबायमोन? मा खबर लाना फैदोंमोन? जों मोनसे जाहोन लानासो फैदोंमोनलै आदा। मा जागोन फंबाय? जाहोना बेनोथ'लै आदा। माथो आदा समाजाव गाज्रिनिफ्राय गाज्रि बार बारगासिनो दंलै आदा। खोनानायाथ' खोनादों फंबायमोन माथो खालामनो? जों माबा मोनसे खालामनांसिगोन आदा बर' हारिनि जानानै। नोंगौ फंबायमोन नोंसोर बुंनाया सैथोआनो। दे बिदिब्ला जों बर' हारिनि मोजां खामानि मावलांसै। राजिना फंबायमोन? राजि आदा। दे होमबा आदा दिनै थांनायसै। दे फंबायमोन। हाथियार लाबोनो होननाया सफैदोंना सफैयाखै? फन हरलाय। बस। हेलौ नोंथां। सिलाया माला मोनफैगोन? गाबोन खैथायाव? 10टायाव। बहा लोगो हमगोन? अ जागोन दे। जागोन। दे। बस जायगा अबावलै? बै बे गामब्लां दैमा खाथियाव मिथिबाय? गाबोन बाव गासिबो ओंखार मिथिबाय? बस नोंजोंथ' जों गोबां खस्थ' मोनलै बस। हाथियार मोननायनि हिसाबै जोंखौ पार्टि मोनसे नांगोन बस। जागोन नों थिगखौनो सानदों आंबो बेखौनो सानगासिनो दं। पार्टिखौ आं होगोन दा मोनायावनो मिथिबाय? आंनावथ' इसिबांबो फैसा गैया मिथिबाय? नोंसिनाव बेसेबां फैसा दङ
नोंसोर दिहुनाबो मिथिबाय आं नोंसिनो मास होयोबा नोंसिनि बेथनखौ आं होजोबगोन मिथिबाय मासै मास दा बे समजों दिहुनलाय नोंनाव बेसेबां दं गैयालै बस आंनाव थाइसे थाखायानो सिगां सोबनो लुगैबाबो सोबनो मोनाखै थै साला थै आरो नोंनावलाय गैया बस आंनावबो ये माबायदि मानसि बिसोरलाय ओइ नोंनावलाय बेसेबां दं नाब्ला आंनाव बस सिगां सोबनोल' आन्था 10 रांल' दंमोनलै नै बस लाबो 10 थाखाल' बस आरो नोंनावलाय आंनावबो बस 10 रांल' दंलै सिगां सोबनो आन्था ये माबायदि मानसिब्रा बिसोरलाय 20 थाखाल' आरो नोंनावलाय आरो नोंनाव 10 रांल' दं बस गैया थै साला हिनजाव साइज आरो नोंनावलाय गैया बस आंनाव आरो नोंनाव 10 रांल' बस हर 10 रां हर 30 थाखाल' आरो नोंनावलाय आंनावबो गैया बस ए आंनाव बेसेबां दं नायनांगोनसो बसनाव बेसे दंब्रा बसनावल' थाखागोन मानो गैया जानो र' नायग्रोनांगोन ओइ दाथ'लाय सिलायखौ बोखानाय नामालै बस होद बोनाय नङाब्रा बुलियानो थरसेल' होद बिदि गोनांखौबा बेसेबां होनोमोनलै थाइबा बुङो बस गिदिर जालायनानै गावनासो एफा होद फाग्ला मैया थांजोब्बायलै गासै टटेल थांसैना बेसेबां 10 दहाय 30 था होनदोंमोन दा बिदि मोनथांखौ आरो नैबे थाइबाना बेसेबां जों थाइसे गरबा नालाय बेसेबां जागोन बस थाइबायानो जागोन दा बस 35 होद बे हले लेखा गोरोंदांलै 35 थाखा जाबाय बिए फरायबाय बस आङो माथो 35 थाखाल' गोजा गंसेल' दाम माथो सोर लोंबागोन बस बेखौ गंसेल'खौ होनाय नङाना बस थोनाय नङा मोनसे प्लान बाहायनांसिगोन मोनथिबाय बस जानाव मासे बोरमा दंमोनलै खावैनांगौ आंथ' न'आव थांनो हाला खावै मारनांसिगोन मोनथिबाय बोरमा बिसिनि खासि बोरमाखौ खावैसो मोनथिबाय खावै मारनांसिगोन बोरमाखौ खावै मारनांसिगोन ओइ बेसानि बोरमाखौ खावनो नोंथां आरो माखासे आंजों था मोनथिबाय ना लोंनायनिखौ जों माबा मोनसे खालामसिगोन दा हराव थांदो ओइ ओ बस नोंना सिलाया फैदो फै हाग्रासिम थांनांगौलै मोजाङै थांनांगौ ओइ दाहायथ' हराव फार्टि जाखागोन नोंसोर मोसानोथ' बक्स नांगोनलै ओइ दा डिजेखौ लायनोसै नामा जों लायबाय थाग्राया बस ओइ डिजे लायबा जाथारालै डिजेखौ मोसानांगौ दा बक्स लायनांगौ लागाव माथो बोरमायानो गैयालै लोगोफोर मोजाङै बोरमायानो गैया माथो दाख्लै नोंसोरखौ फानदों होननायसो खोनादों माबा खोनादों दाख्लै मानो बिदिनालै ओइ दिनैबालाय बसजों दांथारगोन बोरमा लांनो हायाबा थै बसआ बोरमाल' जायाना मोसौबो जायो बसआ मोसौनो बोनसै हन मोसौ दं खाथियावनो होद बसआ मोसौखौ जागोन नालै ओइ जायोलै आं दाख्लै जानाय नुदों थौ होमबा थांगोन मोजाङै ओइ सिरि आल्ला बिसोर बोरमा लायनो थांनाया बहा गोदोना थाहैखोब्रा ना लोंथिंनासो थायलायबायब्रा इसोरलाय खुनु बस जायगालै बिसोरजों नि नाम्बार गोदान जालायखो हेल' ओइ मा जादों नोंसोर मा जादों सोरबा हमना लाखिदों बे जायगायाव थांगासिनो मोनथिबाय सोर बेलाय नोंसोर हमना लाखिग्राया मा आंखौ फोजोबस्रांगोननो सोर बेलाय सोर मा फोसाबलु आफाद
आयुलै मा गोदान आफाद सोमजिबाय थायोरा बिसोरखौ बुरायनो थांगासिनो दं र' नोंसोर टेनसन लाना नोंसोरखौ बासायगोन मोनथिबाय थांगासिनो दं फै ओइ गाइस ओइ बिसोरखौ लाना थौ सिखाट बबेनि गुन्दा इयो खुलुमबाय समाज फोसाबग्रा आफाद नोंनोमोन ना बै गुन्दाया औ आंनो नों जोंनि मानसिखौ लाखिना जोबोद गोरोन्थि मावबाय नोङो मोनथिबा नों बिनि साजाखौ मोनगोन दा नै बिराद खस्थ' मोनबाय नङालै औलै बस औ बस मोनबायलै नोंसोरथ' ओंखामबोथ' जाबाखै दहाय मोनजाखै बस फैबाय आरो नोंबोथ' ओंखाम उखैबायलै उखैबायलै बस साला सुवादफ्रा ओंखाम होआखै नामा नोंसिनो गैया ओइ नोंसिनि बोरमा लायनाया बोरैथो यालै बोरमासो मावदों जोंहा बोरमाखौनो खावनायासै मोसौ खावदोंमोन बेबो गैला बस बिसोरजों हमजानानै ओइ नङा बिसोर माबायदि मानसिब्रा आंबो बुजिना मोनासै अबेनिफ्राय आफाद सोमजिबाय थायो दे बस बिसोरो गैमारला गैलालै बस खोनासं नोंथाङा दाबो खनसे चान्स दं आं बिदि चान्सखौ लाया मोनथिबा सिखावखौ जों हा बेखौ दम दंबा नोंसोर साफा सिलायखौ गारनानै जों बुलायनो फै मोनथिबाय बावथ' न'बो जाहैबाय थौ जों दाबसे जायगायाव बुलायहैनोसै बै बागानाव ओके जोंना आरो फै मानसिफ्रा दाथ' खेल सुरु जासिगोन थोद बिसोर गोरोन्थि खालामबाय बायदि मोनदोंलां साब्रैल' नोंथां एसे डेन्जार नुदों माथो सानैथां ओइ लोगो नों सानैथां ओइ सानैथां जागाव बुथारथार बेखौ ओइ सिखारदोलै बुलायनो बाबायलां सिखारदो बुलायलालै लोगो जानोसै ने दे बुलायलालै होद नोंसोर जिदाबा जादों जोंहा सानैजोंल' मोजां थानांगौ फैदो ओइ सिखारदो